बहा थांनो नागिरदों नोङो अबे मेलाव थांनो नागिरदों हो अबे मेलाव थांनो नागिरदों दा बहा थांदों मानोबा हरनो गोनां खिन्थाथार मन'का फुजा बै नोङो मन'का फुजा थांनानै मा बायगोन ए नेट खालि दिल' ओमफ्राय आंखो ओमफ्राय हम कुत्तों से बात नहीं करते आंखो गारना थांसै आरोना नोंसोरो आंखो गारना थांसिगोन नोंसोरो नै आंखौबो लांफायाखै आं थांनो नागिरदोंमोन आंखो खाख्ल'नानै AK-47 आं थांफानो नागिरदोंमोन ओमफ्राय आंखौ लांफाया जाहैबाय नै नायलाय ओइ सोर नायदो मानसि गुफुरै बालेंले सना मेगन बेसांसां ओमफ्राय सासे दंलै खाख्रेख्रेख एकदम लंपेन्ट सपेन्ट ओमफ्राय जोंहा सासे एक्टर दं नायनो हागोन नै एक्टर हेन्डसाम लुकिं ओमफ्राय सासे दङ ओइ नै बमा फैदालासिनो टाइगार ओमफ्राय सासे दं एकदम फाग्रेब्रे लंपेन्टखौ गाननानै नायजाखाया इसोर बेस्रा दिन दर' आयु खोमा गोलावलाव ओइ ये मा दाउलियो इसोर दाउ बिदि जाबाय दाउ जेंजें ओइ सोर दाउ नुफेराखै नै मोजां नाय खाथियावनो दाउबो नै खाथियाव मालाय भिडिअ लाजाबावदोसो फाय नोंखौ हमनानै गन्द्रायाव सोना दोननि आङो या दा आसोरखौ नायनो जा रकिखौ मा खालामदो ए नै मालाय आयौ आसला रकि नैयाव टमेट' आलुजों लगायनाय होदोंमोन नै जागासिनो दहायनिफ्राय जाजोबनो हायाखै नै बुरजाखादों ना बेलुनखौ खाना होदों नै गथ' गोरलै बायदि दा गथ' गोरलै आयौ नै दा पाउडारा बरिया एम्फौनिखा मासेबो गैला एम्फौआ खारजोब्बाय गान्दुखौ मा खालामजोबखो नोङो आयौ इखौसो माबा होनफ्लांनो जादों इखौ टाइगार होनफ्लांनो जादों ओमफ्राय ओइ रा इजा मासे दंना इ टाइगार इखौसो रकि इखौसो टाइगार होननाय जादों उल्टां पाल्टां होननाय जादों आरो माने नामा इनियासो इनियासो ओरै जादों नायनोसै रकि आरो रकिसो टाइगारखौनो रकि होनफ्लांलायबाय नायलाय एसे नै ए सोरदो थुखु जानाय सोर लाजोब्बाय बेस्रा दिनैसो दुगैदो बेसेबा गोबावनि उनाव आरो फैलायबाय नै दाउआनि गन्द्रायाव सोना दोननांसिगोन फाय गन्द्रायाव सोनो नोंखौबो नोंनो खोमा दोनगोन गावजें ओइ गावजें मा खबर फाय गावजें बापरे माबाय मागोन आसलथे मोजां खोन्थानो very dangerous जोंखौ टाइगार खोदो आं खोदो गालांसिगोन लोगोफोर जों थांनो लुगैबाबो मोनलानो टाइगार लानानै जों फानिखौ गालांबाय मा खालामगोन दा जों गाबोन थांगोन बे खालिदो होलांगोन जोंनिया नोंलाय मा बायगोन AK-47 बायगोबा नों मा बायगोन वाह क्या एक्टिंग कर रहा है आं AK-47 बायगोन नै जा एक्टरा ड्राइभ ओइ यो नाम्बार 1 होनानै फैबाय नाम्बार 1 ओइ गारि ड्राइभारा नै इयो नाम्बार 1 ओइ लोगोफोर इसोर खाननैखौ नाय इनियाबो जाबाय खोमाया पिके ओमफ्राय मैं थूकता हूँ तेरी सूरत पे इनियाबो पिके गावराव फाग्रेब्ले लंपेन्ट गाननानै इसोर टाइगाराबो नै ए मालाय थांनो मोनो थौ दे आंनोबो लाफा पिस्तला शटगान लाबो आंनो गयिं थांदो मन'का फुजा नायनो थांबाय आंखौ गालांबाय हारसिंनो गाबोन थांनि आंबो नायनोसै थांदो मन'का फुजा नायनो थांबाय नै